Hi friends, आं दिनै आंनि बे केबाक्लारि नर्थ इस्ट इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ खुलुमबाय। दिनै माने आङो उदालगुरियाव जाना थांनाय दैबाना बे दैबानाखौ नोंथांमोननो देखायनो नागिरदों आरो गिबियावनो आङो आंनि बे केबाक्लारि नर्थ इस्ट इउटुब चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो नोंथांमोननो जाहाथे आङो भिडिअफोरखौ देखायलांबाय थानो हानाय बायदि आरो नोंथांमोना नायलांबाय थादो। बे दलंआ माने एनेका माने जाबाय नोंथांमोना नुबाला गिनाय मोनगोन। माने होनबोला नै नायदो रायजोफोर, बे जाबाय खासिबारि थांगोन लामामोन। बे थांगोन लामानि दलंआ ओरैबायदि जाना थादों, नायदो बे दलंआ ओरैबायदि माने बिनिफ्राय बेयाव मोनसे खुन्था नांगौमोन आरो ना। बे खुन्थाखौ माने बे दलं बनायग्रा इन्जिनियारा माने होआसै, बिनिखायनो बे दलंनि गेजेरथिं दैया थांनो हायासै, माने साइडथिं खुरखानानै थांबाय आरो बेबायदिनो बे दलंआ ओरैनो बायनानै थादों, जायाखै, जेबो हाबा होआखै, थांलाय फैलाय खालामनो हाया। सोरबा जुदि मोनाफ्राव मुथाय जुदि गारिफोरखौ लानानै जुदि फैयोब्ला सिनाय मोनि मानसिफ्रा डाइरेक्ट हाखराव ज्राव नै बेयाव गोलैहैखागोन आरो ना। आदो गोथौखा बियो, नै आदो गोथौ, नै रायजोफोर बेबायदि जाना थादों आरो ना। आरो नोंथांमोननो आं देखायनोसै माने बेबायदि कन्डिसनाव दोङो बे लामाया। आरो बे दैसायानो देग्लाय उदालगुरिखौ माने इसिग्राब माने नस्थ' खालामलांबाय। खाथियाव देखायनो नै इसोर थांदों, बालि गोजा आरो ना, बालि गोजा। नङाबा जुदि बे दलंआ जुदि मोजां मोनब्ला बिथांमोना बे दलंथिंनो दायो थांलाय फैलाय खालामगौमोन, नाथाय बिसोरो हायासै। बिसोरो साइडथिं खस्थ' खालामबाबो थांनो गोनां जादोंनो। बिथिं थांगासिनो दं नै आं एसे नोंथांमोननो एसे बिथिं थांनानै एसे नायहैनो माबायदि बे दलंनि गाहायाव माबायदि जाना थादों। नै बिथिं थांदों आं, नै बेनो दलं ब्रिजआ बेमोन आरो ना। नै मारै जाना थाखो नै एकदम जेबो हाबा होआसै आरो ना। नै बेबो जाफ्लंलांबाय, नै जाफ्लंलांबाय एकदम। नै लोगोआ जुथा खुनानै थाबायनांबाय। बे माने बालाया बिराद गोसोम खारो, फुरा सोब आथिङा बालायाव। बबेथिं फैनाङा, साइडथिं फै। सिनाय गामिफोर बेखौल' नोंथांमोननो बुंनो हादों। नै बेयावहाय केनेल दंमोन, बे केनेलखौ माने बेयो माने एकदम माने फिसा केनेल, जेबो प्रटेकसन गैया बेयाव। अन्थाइफोर प्रटेकसन होनांगौमोन। नैबे फिसा केनेल, बे केनेलनि जिथु बिथा, बे बिथाखौ नोंथांमोना नुबाला माने सानथावस्राय आरो ना। नै बे जि केनेला बे उदालगुरि टाउनखौ होबथानानै दोनगासिनो दंमोन, नाथाय एबार खारग'वासै आरो बे दैसाजों ना। नै नायदो गथाय फिसा केनेल बेयो, बे केनेलानो होबथानानै दोनगासिनो दंमोन, नाथाय देग्लायनि सनाव बिराद गोजौ फैबायना दैया, बेनिखायनो हाख'वासै बेसोरा। बा ओइ खांख्राइ, नै खांख्राइ थाबायनायबो दोङो, बिराद गिदिरमोन ना खांख्राइया। नै सैमाया दुगैना थांबाय, सैमाया साफाखा, दै गल'आव बेलेग जाखादों। बायफ्लंहोनानै नै बेयाव बिदिमोन। बेखौ माने प्रटेकसन होगासिनो दङ रायजोफ्रा, बानायगासिनो दङ आरो ना, जाहाथे गामिथिं दैया थाङा। जेने थेनेबाबो रायजो राजाफ्रा खस्थ' खालामनानै थैगासिनो दङ। दा दैज्लां जाखांनायनि उनावसो मेना जुदि इसा जायोब्ला माबा मोनसे खालायना होथोंसै, बिदिथ' दोनबाय थानो हाया। खामानि सोलिदों ना? ओमफ्राय नोंथांमोना बबे गामिनि? मावरियापारा। मावरियापाराया बे खाथियावनो दङ ना? जाथ'वाखै। ओमफ्राय दैयाथ' बहुद गोजौमोन।
थिगानो जादों ओमफ्राय बेयाव खामानि मावनो थाखाय गभर्नमेन्टआ एसेबो फैयाखै नामा? औ जेनेबा बावहाय जेनेबा दै सोबथाग्रा मानसि माबा दंमोन NGO दंमोन आरो मोनसे दासिमबो बिनि मुलिफा गैया खारखोमाना थानाय बायदि दङ आरो मैया बस्था माबाबो गोनांमोन माबा दहाय फन खालामबाय माबा गुवाहाटियावसो दं बेनो प्रब्लेमा थारमाने नै बिथांमोना बुंदों माने एसे खस्थ' जानानै दङ आरो बेखौ एसे जल्दि खामानिखौ मावना होनाय मोनबोला गामिनि एसे खस्थ'आ सुंदोंमोन बिथांमोना बहुद खस्थ' खालामगासिनो दं मानो होनब्ला गावनि न'खरफोरखौ फिनो थाखाय बिसोरो आबाद मावनानै न'खरखौ फियोमोन आरो गथ' गथायखौ आबाद मावनानैनो स्कुल कलेजाव हरदोंमोन नाथाय देग्लायनि सानाव जोबोद खस्थ'आव गोलैबाय आज जोङो दै बायजेननायनिफ्रायनो 11 दिन जाबाय 11 दिन जाबाय आरोना बे दै थांनायनिफ्राय दिनैसिम 11 दिन जाबाय जोङो खुनु रेस्ट लायालासे मावगासिनो आरो दै बायजेननायनिफ्राय आरो मैयानि दिनाव हले गामि दरबाजों मावनाय जादों बे खामानिखौ बेखिनिखौ ओमफ्राय दायो जोङो जेराव जेराव माने थिग जायाखै बेखौ नायै नायै रिपेयारिं खालामगासिनो बिसोरो जोबोद दुखुआव दोङो बिसोरखौ एसे हेल्प खालामनांगोन आरो बिसोरो रायजो मोनब्रै मोनबा जानानै मैया जि खामानि सोलिदोंमोन बिथांमोना मोजांखौनो मावलांबाय दा आं बेखौनो आरो देखायबावनो दे माथो खालामनो आरो खस्थ' जाबाय आरो बे दैमाफोरखौबो सोरथो थांनो होननानै मिथिनो थांबाय बुफ्लंलांबाय आरो केनेलफोराबो जाथारा फिसा फिसा केनेल ओंखायनो एकदम जल्दिहैनो माने दैया थांनो गाहाम जाबाय आरो ना बे गामिमोन बे गामिथिंजाय एकदम थांजोब्बाय आरो ना बालिया माने जों आसाम सरकारनिफ्राय जोङो हेमन्त बिश्वशर्माया जों माबा लुबैयो जेनेबा बेखौ बन्द' खालामनांगौ होननानै जोङो माबा खालामगोन बे नैबे बालाखौ जों खहाय होनो मोना होननानै आरोहाय जोङो नैबे माबा फरेस्ट माबायावबो बेखौ होनो मोना मानो होनबा बालाखौ फैसा होनानै बायनानै लांनांगौ दा बेयाव बिदि लांनाय हिसाबै बालाया रावबो लाङा दा जौखांबाय थादों बाहेराव दैया खारनो हमदों बेखौ बन्द' खालामनो नांगौ बिनि थाखायनो माने बिथिं बुफ्लंनो थाखाय एसे सहस जाबाय आरो बोसोरै बिदिनो डिस्टार्ब होबाय थायो गासैबो दैमा जालांजोब्बाय ने नायदो गोजौआवहाय एकदम मोजां दुब्लिमोन आरो ना माइ गायग्रा दुब्लिमोन एकदम गोसोमखा दैया खामानियाव थांसै खामानियाव थांसै बान्दो थेगासिनो दं ना थेगासिनो दं दे थेहैदो बेयावनो थेबाय थानो गोनां जायो दायोथ' नै खेथि बाथिनि समय बिथिंसो मावनो ना बिथिंसो मावनो जाबाय बहुद दुखु नांथावना जाना थांबाय देग्लाय नै जों गामियावथ' हाया थांजोबखाबाय दे बिदिबालाय आदा बिदिनो एसे खामानिफोरखौ dog भाग गया डेंजर का सिमाया आयो मोजांथारमोनलै सिमाया बिथिं फैबाय
लोमजोब्बाय नै गोथौथार बेमोन न' नाथाय बे न'खौ लुनो हाला गासैथिंबो माने खुरख'जोब्बाय नायदो रायजोफोर नैबे मन्दिर न'मोन बेबो गैला डेमेज जाबाय नाहरदो रायजोफोर माबायदि सिलिंखार जालांजोब्बाय दैया जमा जाना थादों बेफोर लोमजोबदोंमोन आरोना लोमजोबदोंमोन गासैथिंबो नै बिसोरनि न'खरफ्राव गथै दै हाबजोब्बाय न'फ्रा क्रेक जाजोब्बाय नैबेमोन मावरिया पारा गामि होननाया बेमोन नैबे लामाया दायो दैसा जाजोब्बाय नै ओरैबायदि दैमोन आरोना नोंथांमोनखौ आङो दैनि समाव फैनो हायासै आं एसे बेलेग जायगायाव दंमोन नाथाय आं सफैनाया बारा बावाखै ओंखायनो आङो बे जाना थांनाय घटनाफोरखौनो आं नोंथांमोननो एसे देखायना होबाय नायदो रायजोफोर बे मावरिया गामि बे गामिया गथै दैजों माने टिसि ब्लकमोन लामामोन नै थांजोब्बाय माने गामिखौ बुख्रांलांजोब्बाय न'फोर दंमोन एकथिं न' दं होननानै न'खौ बुखालांजोब्बाय माने एनेका माने दुखुनांथाव नै एसे न' बनायदोंमोन बेयाव एकदम गय बारि ग्रोम ग्रोम मोजांथारमोन ना नै जों सफैबाय एकदम नलबारि गामि बे नलबारि गामियावबो जोबोद खहा जाबाय मानसिफोरा माने लोमजोब्बाय आरोना बालि गोजासै बे ओरैबायदि जाना थांबाय माने एसे मोजां न' लुदोंमोन बिगोमाफोरा एसे गिनाय हाबबाय थानो नै लोमजोबस्राबाय बे नलबारि नै न'आवनो हाबजोबफैबाय फुरा फलक गोजा नै नायदो गथै नै माइ बाख्रियाबो खायलें जाबाय लोमलाजोब्बायमोन नैबेथिं थांनो हागोन ना हाया फलक गोजा जाजोब्बाय बेराय मेंबाय आं नोंथांमोननो जेसेबां देखायनो साननायमोन देखायजोबनो हायासै आरो आंनि भिडिअआ एसे लेट जाबाय एसे सिगाङावनो जि समाव दैबाना जाफोदोंमोन बे समाव देखायनो हानायबा एसे मोजां जासिगौमोन नोंथांमोननिसिम आं निमाहा बिबाय आंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय।